बेलागुर सावना नायखांनानै जोङो दायो अमानि थाखाय दै गुदुं फुदुंबाय आरोना माने सिख्लाफोरनि मागोआव जानो थाखाय अमा फिसिनाय दङमोन बिनि थाखायनो दै फुदुंबाय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नाहरलायो इउटुबार मागोनि जानो नागिरदों जोंखौ मागोनि मिथिबाय गिदिर नुबायलै ने गिदिर नुबाय जोंहा नैबे नाम्बाराव मोदो जाग्राया दिनै गावनि केक खाथायखौ खिथाना फै खिथाना फै नो गावनो जाखानांगौ नोङो बिदिखौ आगार नागिरदों फै दैमाखौथ' जोंसो माबानांगोन दां बिसोर सुनांगोन बिसोर सुनांगौ दै गुदुङा खेबसेनो होखानोसै माथो बेखौ सुहोदोब्रा बेखौ सुदो दै गुदुङाव होदो दैयाव सुहोदो बिसोरो खेबसे आं खाथि सुबाबो जागोन बिसोरो जानाङा ओरैनो होयो लादों खेबसे ओइ दै फैग्रोसो थाङो मानो थाङा जानांगौ बुरजा जुगनो मानो बुरजा जुग नाङा ना जोंनो लांदो नङा माने सुखाजोब्बाय होनबा सोलोजोनिया जों फानला राजा दे दे गोदादो नों गोदानाव खेबबाय आं बेदर दे गाज्रि ओइ नैखौ बेखौल' गोदागासिनो जोंहा खाना जानो बियो खोमा मोनसेखौ लादोब्रा नों आं बेखौ जोबोद जानो गोथाव सावथारखो ना माखो नै अमा खोमा जाय अमा खोमा जानो मोजां मोनो कमेन्ट बक्सआव लिरनांगौ आरो जानो लुबैथारदों दानो ओमफ्राय बे सावथारनाय जाबाय अमा खोमाया मोनाखै र' बे सावथारनाय मोनथारनाय बानायदों गोबाव साबाय ओइ बिखा नै बियो बेखौ जानो एवनो नागिरदों दा माथो सङाखै गोदाग्राफोरनो आं बेखौनो संगासिनो